Ada biang di personal life kau, yang bangkrean kau diskontak kalam kau. Sila sonsakan, ang decide kalangan, ada angin juni lekari aku, ang saya kena lagi. So, angkat tangga saya, bye, bodoh, bukan. Hello, जिस नंबर पे आपने कॉल किया है, वो अभी मर्डर करने में व्यस्त है। कृपया थोड़ी देर के बाद डायल कीजिए। साला सोई मा बांग्रा, आं तुरंत डाकली पे बैठ सोना होना को ना। नो कुछ जगह फाटे में दे yang नंको, खाचों में नहीं मिलेगा, तो मर्डर खालन स्टार्ट को मना। Sure, Mike. ओए, terasa, नोंनि बेफोरबायदि गाज्रि आइडियाखौ आं नोंनिफ्रायनो रोंदों। नोंनो बेफोरनि गासिबो गुरु सिया। ओइ, दे बेफोरखौ बाद होदो। मिथिबायना, पापाया आंखौ मा होनदों? आंहालायनो हाबा जानोखि सम जाबायनो। पापा बुंदों। मा? नोंबो हांदोंसो बुंदों? नोंबो साला। आं आरो मा बुंनो? नोंनि नाम लाफ्लानानैथ' आं पापाखौ हेलौ? हेलौ? दुखु दाख्ला आं मोनथिगौ नों बिखौ पापा नुबायना माइकेलनि आखला माबायदि फन दाननानै हरखो आं सिगां गोसोनि बाथ्राखौ बुंनो नागिरबानो बियो आं मिथिबाय नोंनि मेगनाव नायनानैनो आं गासैबो बाथ्रा नोंमाबि समनिफ्रायनो आं बिमा नोंखौ नायबाय थेवब्लाबो आं बेखौ आंनि गोसोनि बाथ्राखौ शेयार खालामनो नागिरबानो बे आंखौ जेबो सान्सखौनो होआ पापा मोजां मोननायनि बाथ्रा बुंनो नागिरब्लानो फांसेनि दरजाखौ गेटसिम थांनानै दोनहरो होमबा आं मा खालामनो पापा सोरबा सासेनाव अननाय होनानै नों गावनि जिउखौ बरबाद खालामना लानाया सासे साननो हनो गोरों सुबुंनि सिनायथि नङा नोंनि गोरबोनि दरजाखौ आनलक खालामनानै मा जागोन देहा जुदि नोंनि फारसे एसेबो अननाय होनायानो गैयाब्ला आं बेखौनो मोजां मोनो पापा आंबो मिथिया मानो सोरनोबा अननाय होनाया जुलियानो जोबथा थांखि जानो हाया आरो बे अरायसमबो जानो हाया जुलिया जोबथा थांखि आरो बे जादों संसारनि मोनसे नेमखा मोना निजु मोना नोंबादि सासे रंजाग्रा मोसाग्रा अरायसम हिन्जायाव थाग्रा सासे हिन्जावसानि मेगनाव मोदैखौनो मोना मोदैखौनो मोना Hello? Excuse me, Ro. Tanggas dong be papayan. Ma? Oh, udah. Bye, Papa. Hey, 1 minute. 1 minute. Halo, di makan apa dia?
माबायदि नुनो मोनदों